खैफोदाव गोग्लैनाय गंसे नख'रा रांनि अनसुंथाइ हास्थायदों रायजो राजा आरो सरकारनिसिम। दा आथिंखौ हान्थुनि एसे गोजौआव गारनाय जाबाय, अंग हानि जाबाय जे अनिराम बैनाया, बेनिखायनो जा जेबो राहा गैला आरो न'खरावबो रां रुफा गैला। डक्टरजों रायलायनाय बायदिबा डक्टरा 3 लाखनि गोजौआव थांगोन बेखौ रिपर्ट होदों, बेनिखायनो जा जेबो बेखौ रिलिजआव बख'नो राहा गैयैलाय साफ्रोम जोंनि बड'लेण्डनि बर' फिसा रायजो राजानि सायाव जे थाइसे थाइनै अनसुंथाइ हरगोन आं बेखौनो गुरैयै खावलायहरबाय। चिरां जिल्ला बेंटल सुबाइजारनि बिरसन बसुमतारी आरो अनिमा बसुमतारीनि फिसाज्ला अनिराम बसुमतारीया बोहैथि दाननि 10 खालाराव गावनि बाइकजों क'क्राझार सेरफांगुरि फारसे गावनि आलासि लोगोखौ दोनहैनानै न' फारसे फैफिननाय समाव गौरां दालाङाव जोबोर गाज्रि जाब्रबथाय जायो। जे सेरफांगुरियाव गावनि लोगो आलासिखौ दोनहैनानै गारिजों फैफिनदोंमोन गावनि बाइकजों। दा बेवहाय बबेबा गारिया बेखौ सौख्लायनानै नैबे गौरां ब्रिज सेराव सौख्लायजानानै बिनि आथिङा बायफ्लेजोबनानै बङाइगाव स्वागत हस्पिटालाव दङ। दा माने बिनि आथिंखौ आगदानि फारसे दानस'नांबाय, दा बेजों लोगोसे आगदाथिंजायनो आखायाबो मोनथाम अपारेसन खालामनांगौ जानानै दङ। बे जाब्रबथायाव अनिराम बसुमतारीया आगदानि आथिंखौ खोमानांनानै अंग हानि जानो गोनां जाबाय आरो आगदा आखायावबो जोखोम जाना दाबथाम अपारेसन खालामनो गोनां जायो। आरो दा अनिराम बसुमतारीखौ बङाइगावनि स्वागत देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। फाहामथाय होबाय थानायावनो न'खराव रांनि आंखाल जानायलाय रायजो राजा आरो सरकारनिसिम रांनि अनसुंथाइ एबा मदद हास्थायदों न'खरनि सोद्रोमाफोरा। बेनिखायनो रायजो राजाफोरा दुखुथिया न'खरखौ जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो मदद खालामनो थाखाय बिदा गबिन्द बसुमतारीनि बेंक एकाउन्ट नम्बर 1598200100131819 IFSC कोड PUNB 0159820 आव नङाब्ला सावगारियाव होनाय QR कोडआव अनसुंथाइ हरनो हागोन आरो 9954586647 नैबे मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जे सेरफांगुरियाव गावनि लोगो आलासिखौ दोनहैनानै बिथाङा गारिजों फैफिनदोंमोन गावनि बाइकजों। दा बेवहाय बबेबा गारिया बेखौ सौख्लायनानै नैबे गौरां ब्रिज सेराव दा बे सौख्लायजानानै बिनि आथिङा बायफ्लेजोबनानै दा डाइरेक्टलि बङाइगाव स्वागत हस्पिटालाव दङ। दा माने बिनि आथिंखौ आगदानि फारसे दानस'नांबाय, दा बेजों लोगोसे आगदाथिंजायनो आखायाबो मोनथाम अपारेसन खालामनांगौ जानानै दङ। दा बेखायनो रायजो राजानिफ्राय आं अनसुंथाइ हरजानो लुबैदों, मानोना आङो अनिरामनि बिगुमै राजु बसुमतारी सान्तिपुर प्राइमारि गावग्रा एस'सिएशननि आं प्रेसिडेन्ट। दा बेखायनो साफ्रोम रायजोफोरनिफ्राय जे न'खराव अबस्था गैया, दा बेनिखायनो जे रायजोफ्रा अननानै जे थाइसे थाइनै अनसुंथाइ हरगोन आं बेखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो BTC सरकारनि सायावबो सोरबा अनसुंथाइ हरो जा आं बेखौबो आसा खालामदों। दा बेखायनो आं समाज सेबा हिसाबै गोसो गोथौयै बयखौबो बर' हारिनि जाथि हिसाबै आं बयखौबो गुवारै आं खावलायहरदों। आरो ओरैनो बे एक्सिडेन्ट जानाय समाव माब्रै जाया माबाफोर खबर मोनदों सार? दा बे एक्सिडेन्ट जानायनि सोमोन्दैहाय बेहाय रावबो नुनाय जायाखै। दा बेजों लोगोसे पुलिसफ्रा लोगो मोनफैनानै बेखौहाय क'क्राझार मेडिकेल हस्पिटालाव लांदोंमोन। दा बेवहाय एसे एनै फोसाबनानै बेखौ बे बेमारिखौ बङाइगाव जेम्सआव फाथायहरदोंमोन। दा जेम्सआवबो दा माखासे आथिंखौ दानस'नो होननायाव जे जों न'खरनिया माबा मोनसे उसुबिदा जागोनदां साननानै जोङो जेम्सनिफ्राय बख'नानै लाबोफिननानै जों बङाइगाव स्वागत हस्पिटालाव सोनाय जादों। आरो बङाइगाव स्वागत हस्पिटालनि डक्टरा लकेल हिसाबै मोजाङै रायलायनानै न'खरनि मानसिफोरखौ मोजां देखायहोजोबनानै प्रेक्टिकेल बायदि नायहोजोबनानै जानाय जायैखौ नायनानै गारगोन होननानै बुंनायखाय जों बेवहाय फोथायनानै जों सोबाय। आरो दा नायहोजोबनानै बिथाङा दा जाथारा हिसाबै दा आथिंखौ हान्थुनि एसे गोजौआव गारनाय जाबाय। दा बेखायनो बिथाङा अंग हानि जाबाय जे अनिराम बैनाया, बेनिखायनो जा जेबो राहा गैला आरो न'खरावबो रां रुफा गैला। दा जे न'खरनिफ्राय 1.5 लाखसो थांबाय आरो डक्टरजों रायलायनाय बायदिबा डक्टरा 3 लाखनि गोजौआव थांगोन बेखौ रिपर्ट होदों, बेनिखायनो जा जेबो बेखौ रिलिजआव बख'नो राहा गैयैलाय साफ्रोम जोंनि बड'लेण्डनि बर' फिसा रायजो राजानि सायाव जे थाइसे थाइनै अनसुंथाइ हरगोन आं बेखौनो गुरैयै खावलायहरबाय थाबाय। ओरैनो दिनैनि दिनाव लाइमोनफोरखौ एक्सिडेन्ट जादों होनोबा
जौ लोंनानै मामोन? दा जोंना बैनाया माने निसा होननाय बुस्थुखौनो बाहायनाय जायामोन, खुनु जौ लोङा थांखु जाया बेबायदिमोन। दा बे बोरै जाखो माखासे ग्रह फाखनि गेजेराव जाबाय खोमा जों बेखौ बुजिना लाबाय। माने बे जौ होननायखौनो आं दिनैसिम लोंनायबो नुफेराखै, माबा मोनसे निसा बुस्थु जानाय आं नुफेराखै आरो।